रायजोफ्रा अनसायनानै आंखौ हेफाजाब होदोंमोन, नायनानै हेफाजाब होदोंमोन। बिदिनो जोङो दा नै आरो गोदान सिस्टेमनि जों नोंथांमोननो टेकनिक देखायनो नागिरदों। बेनिखायनो आं रायजो राजा हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर थैसोम 2 आबुं बर' सावथुननि जाफुंसारनायनि उनाव दायै रबि नार्जारी बिथांनि गोदान मोनसे 2025आवहाय बिग बाजेटआव गोदान मोनसे बर' मुभि फैनो थांगासिनो लोगोफोर। स' बेनि सोमोन्दै रबि नार्जारी बिथाङा मा फोरमायदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय। नै नेक्स्ट प्रजेक्टनि थाखाय जों प्रिपेरेसन जाबाय। दा नेक्स्ट प्रजेक्टआव जों बायदि खामानि इउज खालायगोन। नै दा जों जेरैबायदि थैसाम पार्ट 2खौ रायजोफ्रा जोंखौ माने नायनानै हेफाजाब होदोंमोन, बेबायदिनो जोंनि 2025आव ओंखारनो गोनां जिथु मुभि बेयावबो सापर्ट खालायगोन होननानै आं रायजो राजाफोरखौ अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै थाबाय। जे आंनि मुभिखौ नायनानै रायजोफ्रा जेरैबायदि अनसायदों, फैगोन दा अनसायनायनि थाखायनो आं नै गोदानै प्रजेक्ट बानायनो होननानै आखायाव लादों जों दा नोंथांमोनानो थिग बेबायदिनो जेरैबायदि थैसाम 2 मुभिखौ रायजोफ्रा अनसायनानै आंखौ हेफाजाब होदोंमोन, नायनानै हेफाजाब होदोंमोन। बिदिनो जोङो दा नै आरो गोदान सिस्टेमनि जों नोंथांमोननो टेकनिक देखायनो नागिरदों। बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ आं गुरै खावलायनाय, आंनि नायगिरि बिथांखौ आं साबायखर बावहरदों। बिदिनो जोंखौ अनसायबाय था, जोंनि सावथुन मुलुगखौ अनसायबाय था, बेनो आंनि बुंनो गोनां। आं जों फिल्मनि नामखौ दा खोन्थाथ'वा, खिन्थु दा जोंहा शुटिंआ स्टार्ट जाबाय आरोखि। रिलिजखौ माला खालामनो सानदों? रिलिजआ जुलाइ माने फैगौ जुलाइआवनो माने हल रिलिज जागोन जोंहा। थांनायाव जों जेरैबायदि जोङो 11टा माने 14टा हलाव रिलिज जादोंमोन, एबार बांसिन हलावनो रिलिज जागोन आरो दा खोब रायजोफ्राबो गुबुन जायगायाव देखायनो हायिनि थाखाय एसे दुखु मोनदों। बेनिफ्राय जों नाजागोन आरो नेक्स्टआवबो जोङो बांसिन हलाव देखायनो थाखाय सिस्टेम खालायदों आरोखि। गोजोननाय थाबाय रायजोफोरनि नायगिरि बिथांमोननिसिम। खुलुमबाय। स' लोगोफोर नोंथांमोना रबि नार्जारी बिथांनि 2025आव फैनो गोनां आपकामिं बड' मुभिनि सोमोन्दै मिथिनानै आरो सोर दानिफ्रायनो नायनो थाखाय जोबोर एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबा चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। स' लोगोफोर गोजोन्थों।